खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दा आं दंफैयो गरसकनि सिङाव थानाय बा गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय गरसक ओनसोलनि मिथिंगाफुरि गामियाव दा बेहाय जोंनि बर' फिसाजों लोगोसे नैबे आदिबासि बिथांमोना मोनसे मेडेल मोननो हादों मोननै मेडेल मोननो हादों सानैबो बिथांमोनखौ जों दा बरायदोंमोन बे मिथिंगाफुरि गामियाव दा बिसोरनि सायावनो जों माखासे सोंथि सोंगोन बिथांमोना मेडेलखौ बबेनिफ्राय मोनखो मा खेलायाव मोनखो बेखौ जों मिथिना लागोन नोंथांमोना मा बुङो हिरकज्योति बर' हिरकज्योति बर' मेडेल की पाइसे आपनि बर' रोंगौ ना मा नेताजी गाबाव मोनसे आरो फार्स्ट इन्टारनेशनेल स्कुल स्पर्ट्सआव सिलभार मोनसे मा जायगायाव जादोंमोन बे नेताजी गाबा नेहरू स्टेडियामाव जादोंमोन आरो आसामाव आरो इन्टारनेशनेलआ मामोन बरसाबाराव जादोंमोन बरसाबारा माने आसामावनो जादों मोननैबो ओमफ्राय नोंथांनि मुङा हिरकज्योति बर' ओमफ्राय बिफानि मुङा बिजु बर' बिमानि मुङा खोदोमस्रि बर' गामिनि मुङा जोनोमपुरि मा थाखोआव फरायगासिनो दं क्लास 7 बैसोआ बेसे 13 ओमफ्राय नोंथाङा मेडेलखौ मोननानै बेसे माबायदि गोजोननाय मोन्दों आं गोजोननाय मोन्दों ओमफ्राय मा गेम जादोंमोन बियो मानि गेममोन बेयो नेताजी केराटे जादोंमोन मोननैबो ओमफ्राय दा जों नैबे हमनो सोंगोन आपनार नाम तो मोर नाम तो जनाथन हेम्ब्रम बाबार नाम तो बिमल हेम्ब्रम मार नाम तो मुनमुनी हासदा কি ক্লাসে পড়ে আছে ক্লাস 5 কি পাইছে এই মেডেলটো তো ইন্টারন্যাশনাল স্পোর্টস কারাটে চ্যাম্পিয়নশিপ 2022 জায়গাটো কোথায় ছিল জায়গাটো বরসাবারা बरसाबारा दा बिथांमोना मेडेलखौ मोननो हादों दा नैबे आदानाव सोंगोन आदायाबो जोंनि इबिपिअनि आदा मोनसे बुंनानै होदो बेनि सायाव बिथांमोना मेडेल मोनबाय बेनि सायाव एसे बुंनानै होदो हय जोंनि थाखाय बेयो जोबोद गोग्गाथाव खोथा आं दहायबो बुंखालांबाय मानो होनब्ला जोंनि गेजेराव दा सांग्रांथि जानांसिगोन बिथांमोना बेबादि हाजो एरियायाव थानानैबो स्कप गावनि मावनांगौखौ मावनानै देखायबाय आरो काराटे चेम्पियनशिप मोननायखौ जोङो बे दिनै रिपाब्लिक सानावनो बिथांमोनखौ जोङो मिथिंगापुरि बे गपाल बर' स्कुलाव फिरफिला बिरहोनाय जायगायावनो बिथांमोनखौ जों दिनैनि बे समाव आर'नाइजों गांसे आर'नाइजों बरायदों आरो बे बरायखांनायनि उनाव बिथांमोननि सोमोन्दै जोङो गोबां बुंलांबाय आरो जों बेनि बेलायावनो बे गथ'फोरनि बिथांमोननि बिमा बिफाखौ जों साबायखर होनांगोन मानो होनब्ला आथिखालाव जोंनि बर' बा जायखिजाया बिमा बिफाफोरा सांग्रांथि जाजोबनांगोन दा जेरैबायदि बिजु बर' बिथाङा गावनि फिसाखौ बिदि गल्ड मेडेलिस्ट मोनलायनो हानाय जों बयबो बिमा बिफाया सांग्रांथि जानायनि सम फैबाय आरो आं बेखौनो रायजो राजानि सिम माने खावलायहरनाय थाबाय आरो जे बयबो बिमा बिफाया जेन गावनि गथ' गथायखौ सोलोंथाइजों लोगोसे बेबायदि एक्सट्रा कारिकुलामबो लांफानानै गावखौनो सासे मोजां दैदेनगिरि मोजां फिसा हिसाबै बानायनो नाजायो बेखौ आं खावलायो आरो आं दा गोदानै सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मेम्बाराव आं दङ दासो मावजेनदों आङो खामानि मावगासिनो आं गुवाहाटि जिल्लानिफ्राय गोजोननाय थाबाय सारनिसिम दा नैबे फंबायमोनाथ' मेडेलखौ मोनखांबाय दा मेडेल मोननानै केनेका पाइसे आपनाक मेडेलটো पाই কিনে আৰু ভৱিষ্যতত কিবা আছে নেকি খেলিম আৰু এইটো মেডেলটো দুটা পাইছে আপুনি এটা দুটা খেলত পাইছে ন এইটো ফাৰ্ষ্ট প্ৰাইজ পাইছে ফাৰ্ষ্ট প্ৰাইজ হয় আৰু পিছত কি খেলিব আৰু পিছত আছে কিবা কিবি ডিস্ট্ৰিক্ট লেভেল এইটো নেশ্যনেল লেভেল ন এইটো ইণ্টাৰনেশ্যনেল লেভেল কাৰ লগত খেলিছিলে এইটো হয় মনত নাই কোন দেশৰ আছিলে অসম দেশৰ লগতে খেলিছিলোঁ মই नों सोरजों गेलेदोंमोन आङो आसामजों गेलेदोंमोन ओमफ्राय नोंसिनि कचफोरनि मुङा कचनि आब्दुल गादार शेख ओमफ्राय बेनिया एखे दा नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बेखिनिखौनो जोङो दोनथ'बाय आरो माखासे भिडिअ लाबोबावगोन दङ बे मोनसे भिडिअ जाहैबाय दा बिथांखौ बरायखांबाय 26 जानुवारि दिनै दा बेखिनिखौनो फोजोबथ'बाय गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि